बिटिआरआव बेखेवबाय हा मोनथायनि फोरमान बिलाइखौ गोरलैयै मोननो हानायनि थाखाय मिशन बैसोमुथि। हानि फोरमान बिलाइफोरखौ न'आव थानानैनो गोरलैयै मोननो हानाय बायदियै बिटिआर सरकारा फोसावबाय मिशन बैसोमुथि। फैगौ बोसोरनि जानुवारि दाननिफ्राय मिशन बैसोमुथि एप्सनि गेजेरजों मावखुलियाव थाङालासेनो न'आव थानानैनो ओनसोलनि गेजेरजों हानि फोरमान बिलाइफोरखौ गोरलैयै मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ फोरमायथियो। मिशन बैसोमुथि बिथांखिखौ लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा बुंदों फै मिथिना लानि। दिनैनि जा सावरायनाय बे सावरायनाया बैसोमुथि जा जोंनि मोनसे हा होनायनि सिस्टेम बा जों जे लेन्ड एलटमेन्ट होनाय लेन्ड सेटेलमेन्ट होनाय बेफोरखौ माबायदि खालामनांगौ बेनि सिस्टेम बेखौ बेल' सावरायनाय नङा। दिनैनि मेइन सावरायनाया जागोन दिनै बर'लेण्डआवहाय बर'लेण्ड लेन्ड पलिसिखौ लानानै आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो आउटसाइड ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेफोरखौ लानानै बिटिआरआवहाय गोबां मानसिफोरा गोनो गोथो जानानै दङ। सार्कोल अफिसारफोरजों लेन्ड साब डिभिजनेल लेन्ड एडभाइजारि कमिटिनि मेम्बारफोरजों बा आफादगिरि बा दैदेनगिरिफोरजों आन्डारस्टेन्डिंआव बा बुजा फरायावहाय गोनो गोथो जादों। आरो बेनि अनगायैबो दिनै बिटिआरआवहाय आगुनिफ्रायनो आजै आजौनिफ्राय थाबोनाय जा बंसगत हा मोननायनि मोन्थाय बे मोन्थायखौ लानानैबो गोनो गोथो जादों। आरो बेनि अनगायैबो जोंनि गेजेरावहाय हमनानै ला गोबां मानसिफोरा जोंनि बिटिआरआवहाय दिनै उदालगुरि जिल्लायाव फिसा गिदिर गासै 700थासो साहा बागान दङ। आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। गोबां जायगायावहाय राबार बागान दङ। गावबागाव माने खुनु हानि एलटमेन्ट लायालासिनो गावसोरनि हा नङालासिनो बेक्तिगत भाबै बिसोरो गोबां मानसिया माने सरकारनि हाखौ सेनानै दखल खालामनानै इनक्रस खालामनानै बागान खालामनायखौ जों नुनो मोन्दों। जेरावहाय जोंनि बिटिआरआवहाय दिनैसिमबा बिटिसिआव थाइसे थाखा रेभिनिउ फैयाखै। बेफोर गासै समयसाफोरखौ जथायै जोङो माबोरै समाधान खालामनो हागोन बेखौ लानानै दिनै सावरायनायमोन। आरो गुबैयै जों पार्टिकुलारलि बबेबा मोनसे टपिकखौ लानानैल' सावरायाखै। बेनि अनगायैबो जोंहा गावबुराफोरनि जेंना दङ। गोबां गावबुरा पस्ट जोंहा खालि दङ गभर्नमेन्ट गावबुरा पस्ट। बेखौ जोङो बावैसोनो इन्टारभिउ गोदानै लाफिननानै जोङो गोदान गावबुरा जों थिसननायनि हाबाफारि लानो नागिरदों। बेफोरखौ लानानैबो सावरायगोन। थारमाने हाखौ सोमोन्दो लाखिनानै जोंनि बिटिआरआव जा जेंनाफोर दङ सासपेक्ट खालामलायदों। ओइ बर'आ अना बर'नो होआनो, अना बर'आ बर'नि हाखौ सेदोंनो, बा सोरबा हा दखल खालामदोंनो सरकारि हाखौ, बेफोरबायदि गोबां सासपेक्सनफोरखौ दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जों माबोरै समाधान खालामनाय बिनि लामाखौ दिहुनगोन। बेथ' बिराद गिदिर सोंथि। आं लाजियोसो बे कुइसनखौ सोङोब्ला। मानोना कमप्लिट नर्थ इस्टआ बर'नि हादोरमोन। नेपालनि थराइन ओनसोला बर'नि हादोरमोन। 15-16 सेन्सुरिनि सिमावलागै लवार भुटानाव बर'फ्रा रायजो जादोंमोन। दिनैनि बांलादेशनावबो बांलादेश माइमानसिं एरियायावबो बर'फ्रा रायजो जाबोदोंमोन। खिन्थु बर'फ्रा खारै गावनि हाखौनो नागारनानै बिसोरो मानेबा जों जाथिया हाग्रा दिनैसिमबो थानो मोजां मोनो। आरो बे हाग्रायावहाय जाय बर'फ्रा रायजो जानानै दङ 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदियै जायफोरना गोग्लैया बिनि हाखौ होनायाबो इसेबां गोरलै खोथा नङा। आरो गावनि जा थाखानाय हा बे थाखानायखौ दिनै फानै थांनानै हाग्रानि हाखौबो दिनै फाननानै हाग्रा गोदान सिफायनानै हादान गोदान सिफायनानै गुबुननो फाननानै मोनसे बेबसाय हिसाबैसो जोंनि माखासे बर'फ्रा लागासिनो दङ। गतिके बेफोरबायदि बेलायावहाय बर'नि हानि जेंना होननाया माने दुखुनांथाव बाथ्रा। दिनै उदालगुरि बायदियाव उदालगुरि टाउननि साखाथि फाखाथि गासैबो गभर्नमेन्ट हा गोजा। गोबां मानसिया दिनै उदालगुरि टाउनावहाय गभर्नमेन्ट हायाव रायजो जानानै दङ। जुग रायजो जाबोबाय।
दिनै हानि जा खामानि बेखौ मावना लायाखै क'क्राझार जिल्ला बायदियावहाय नोंथांमोननि तामुलपुर हादोर जाय गोदान जिल्लायावहाय नैबे जोंनि बाक्सानि गोबां जिल्ला जायगाफोरावहाय दिनैसिमबो बर'फ्रा रोहो रोहो रायजो जाबोदों खिन्थु हानि खामानिखौ मावना लानो रोङाखै बेवहाय जोंनि सरकारा थुलुंगादोंसो गोख्रै हानि खामानिखौ मावनानै ला मानोना हा हारि बे मोननैखौ लानानै जोंनि सरकारा मालाबाबो पलिटिक्स गेलेनो नागिरा हानि थाखायनो जों रिभलुसन खालामदोंमोन हारिखौ फोथांनोनो जों रिभलुसन खालामदोंमोन बेखौ लानानै कुइसनबो फैनो हाया जाय मावना लानांगौ गोख्रैनो मावना लायाब्ला खैफोदाव गोग्लैबाय थागोन गोबां गभर्नमेन्टनि आसनिफोर दङ बे आसनिनिफ्राय बनसिथ जागोन होननानै आं बुंद्राया किसु मावदों खिन्थु ओरैबायदिसो मावदों जायफ्रा पलिटिकेलि गावसोरखौ सापर्ट खालामदों जायफ्रा सापर्ट खालामाखै बिनि खामानिखौ मावाखै इभेन बिसोरनि हाखौ माने गाज्रिसिन बेबस्थायाव लांनानैसो दोनदों आं मोनसे एग्जाम्पल होनि जोंनि बाक्सा जिल्लानिनो सालबारि ब्लकनि डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव गोदान अन्थाइबारि होननाय मोनसे गामि दङ बिथांमोना ओरैबायदि हायाव दङ गभर्नमेन्ट हायाव 2006 मायथाइयाव बिथांमोना डि रिजार्भेसननि थाखाय बिटिआर सरकारनिसिम बा बिटिसि सरकारनिसिम बै समनि सरकारनिसिम एप्लाइ खालामदोंमोन खिन्थु बिथांमोना बै समावहाय गावसोरनि पार्टिजों सोमोन्दो गैयै माखासे सापर्टारखाय बे गोदान अन्थाइबारि होननाय गामिनि 152ता न'खरखौ हानि मोनथायनिफ्राय बनसिथ खालामदों इभेन बेनि फाइलखौबो बिथांमोना दोनखोमादों खिन्थु जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो जदिअ डकुमेन्ट्सफोरखौ कमप्लिट दोनखोमादोंमोनबो माखासे डकुमेन्ट्सआ जेराव रायजो राजाफोरनाव थानाय हिसाबै जों बेखौ फल' आप खालामनानै बिथांमोननो दा जों हाखौ होनाय जाबाय 152ता फेमिलिनो हाखौ बिदि एग्जाम्पल बहुद दङ गतिके मावाखै होननानैबो बुंनो हाया मावद्रायाखै होननानैबो बुंनो हाया खिन्थु मेक्सिमामखौ बिथांमोना पलिटिक्स गेलेदोंमोन हाखौ आरो हारिखौ लानानै खिन्थु जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हारि आरो हाखौ लानानै मालाबाबो पलिटिक्स गेलेया नैबे समाव दाख्लैबावैसो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों दि पलिटिक्स एरियायाव जितु हा गुबुन हारिनि नाय पलिटिक्सआव पलिटिसियानफ्रा पलिटिक्सनि वार्ड बाहायनानै गोबां बाथ्रा बुङो 1886 मायथाइनिफ्राय जोंहा जा लेन्ड एक्टनि बायदियै ट्राइबेलफोरा हानि मोनथाय मोननांगौ दङ बेलेन्ड ब्लक दङ 48ता बेलेन्ड ब्लक बे बेलेन्ड ब्लकनि सिङाव ट्राइबेलफोरनि मोनथाया माबायदि नन ट्राइबेलफोरनि मोनथाया माबायदि बेखौ दिनैसिमबो बयबो मुखास्थ' दंखायो बेवहाय सोरबाया बुंबानो जे बै समनि आयेन बानायनानै गालांनाय आयेनखौ सोरबा जोसिनो हागोन बे मालाबाबो जानो हाया गोदान आयेन बानायफिनबासो बेखौ जोसिनो हागोन गतिके बेखौ आं एक्सप्लेनेसन होनांगौ होननानै आं सानाखै सोरबाया माबा मोनसे बुंनो हागौ खिन्थु आयेनखौ रावबो बारसिनो हाया जों बुंनानै लाब गैया बेवहाय जों पलिटिक्स खालामनो नागिराखै जों प्रेक्टिकेल हानि खामानिखौ आं मावगासिनो दङ सोरबा इन्टेलेक्सुवेला जुदि बुंनो लोगो हमनो लुबैदोंबा आंखौ लोगो हमफै माबायदि खामानि मावदों माबा खामानि मावाखै खिन्थु ओरैनो पलिटिक्सआवहाय बा बहाबा इउटिउबावहाय बहाबा मिडियानि चेनेलावहाय बुंलाबायनायखौ आं सापर्ट खालामा आरो बिथांमोनखौ आं अरिजिनेल इन्टेलेक्सुवेल होननानैबो बुङो दा बावैसो जोंनि समनि नङा बियो आगोलनि समावनो गभर्नमेन्ट लेन्डआवहाय थानाय दखल खालामनाय मानसिफोरखौ कास्ट लेन्डआवहाय थानायफोरखौ खाजोना लानाय सिस्टेम दङमोन 2013 मायथाइनि सिगां 2013 मायथाइनि उननिफ्राय बेखौ फाइनसो लानाय जादों माने दखल खालामनायनि फाइन दखलदारि हिसाबै फाइनसो लानाय जादों आरो बे सिस्टेमा गोदोनिफ्रायनो जाबोबाय दङ बेफोर समस्याखौ समाधान खालामनानै दिनैनि सावरायमेल हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायांपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन
बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टी टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।